Hello student, hi फरायसाफोर, welcome to back my YouTube channel. आंनि MB बड' edu YouTube चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। फरायसाफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैगोन 1 2 3 बानामजों लोगोसे जोङो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों सोलोंनानै लागोन। फैदो बिदिब्ला फरायसाफोर, जोङो दिनै 1 2 3 बानामजों फरायनाय भिडिअखौ जागायलांनोसै। फरायसाफोर, मोनसे खावलायनाय, जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। थुदो बिदिब्ला। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय एमबि बड' इडु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51
52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. So फरायसाफोर जोंनि दिनैनि 1, 2, 3 फरायनाय भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। अब्ला फरायसाफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। आरोबाव नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। थेंक्स फर वाचिं।